रजे रजे औ आदा आंनो दै गिलाससे लाबोनायसाय औ दे आदा लायनि नो आदा दैया ए माथो फरायसालियाव थांनो ओंखारखाबाय नामा औ आदा आदा दा ओंखामखौ खुरनानै जादो आं थांनोसै दे जागोन दे रजेया स्कुलाव थांनो ओंखारबायानो औ आदा मानोबा नांगौमोन नांगौमोन माने नोंदाखौसो नांगौमोन आंनो ए न'आवनो दं आदाया दे होमबालाय थांदो नोंना गोबाव जागोन दे आदा आदै दोंनाय गैयाब्रा न'लाय ए माथो हालमाजि आदैसोलाय फै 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 जिरायफै आदै जिरायफै दे जागोन दे आदै जिराय फंबाय जिराय हा माथो खौरांमोन हालमाजि आदै खौरांखौनोथ' होनो फैदोंमोन र' आदै आङो ए मा मोनबा खौराङा नों मिथिथारा नामा होमबा आदै ओहो जेबोखौनो मिथिथारा आङो मैया हराव आमाय मंगलनि फिसाजोखौ बै बिलुगुरि गामिनि बेन्थ'नि फिसाला लाना खारबायनो गैयाथ' आं जेबो मिथिथारासै दा 12तासोआव बेनिनो एसे सावरायगोन आदै नोंबो दसे नुजाहैदो दे जागोन दे आदै दा बिमाया गाबगासिनो दं आदै दुखुआथ' जाखासिगोन हा मानो जाया जानो फरायफुनाय गथ'मोनलै आदै बर्ड एगजामानो दान मोनबाल'सैमोन बेफोरबायदि दोनखारलांनाय लाना खारनाय जर जबस्ति बोना लांनाय हुदाफ्रा जोंनि बर' समाजाव जोबोर बांबायलै आदै लासैनो बर'नि नेमखान्थिफ्रा गोमालांसिगोन बायदिसो मोनलायलांबायलै आदै आं नंनायाथ' नंगौलै आदै बेंक पार्टिजों बर' हौवा गोदान बरायनायखौ नुनोनो मोनला माथो नंनायाथ' नंगौलै आदै दा बेखौनो जों समाजाव रायलायनोसै नङा होमबा आदसा आदैया गय जालांगौमोन नामा नांथ'ला दे आदै न'खरबासो दंबावो खोन्थाहैग्रोनोसै आङो नों दा दसे नुजाहैदोल' दे दे जागोन दे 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 होमबा थाथ' आदै दे दे आदै दे मा जाखो राखेब माबानो दिनै हर अनजालिखौ बिलुगुरिनि मेरगिया लाना थांबायनो मालाय लांबायथ' आरो ना नोंसो गोसथोयोमोन हा दै बिदि नङाब्रा होनब्लालाय माथो तारमाने आं सानदोंमोन नोंहालाय माला खारसोगोन एक्टरजों थाट फाल्टु थांदो आंहा सम गैला स्कुलाव थांनांगौ दं दे थां लामायाव एक्टरखौ लोगो मोननोबो हागौ दै देलाय बुंलाय नों आंखौ बेसेबां मोजां मोनो बै अख्राङाव जेसेबां बाला थायो नोम्फा खर' होन अख्राङाव सोरबा बाला थायो
बुंना प्लिज अके बाबा अके नोंनि महरा जेसेबां समायना बिनिख्रुइ बांसिन गोसो गोरबोजों मोजां मोनो नोंखौ दाना बुंदो नों आंखौ माबोरै लांफैनो गोसो नोंलाय माबोरैथो फैनो गोसो आंखौ नायनानैसो लांफै नंगौ नामा आच्छा नों मिन्थिया नामा माखौ दिनै हराव अनजालिया खारसनहैबायनो मालाय माखौ मिनिखो जोबोद खस्थ' मोनदों अनजालिखौ लायनायाव ए नोंबो दंमोन होमबा जागोन ना खामानिया जलायदो बा माथो बेरे मोदै सन होदो लगायदो लगायदो बागसा लकडाउन खायो ओरैनोबा दामफोरा बारायलांबाय लै टंकेसो जालांबाय 20 टाका 30 टाका ओरैनोबा थसेयावनो सेसलै भाइमोन देग्लायनि बैसागआ काटराम लै लाबो औलै भाई बे कर'ना भाइरासानो गासैबो प्लेनखौनो चपाट खालामजोब्बाय साला आंनाबो टंलायाव गार्लफ्रेन्ड लोगो हमनो थांनो दोंथारोमोन बे भाइरासानो जाना गारबाय आंखौबो जाव सालारे नोंसोर गार्लफ्रेन्ड लोगो हमनायखौसो बुंबावदो दाख्लै बया लोगो हमनो थांनायाव पुलिसदों थाफ्ला गोजा जालायनाय मस्ला मोनदों मिन्थियाखै नोंसोर बेफोरखौथ' बारा होनदो नोंसोरो जोंनि गामिनि सोमनायफोरानो जोबलायलांबाय औलै मिथियाखै नोंसोरो आरो बे भाइरासनि थाखायनो इंलिश बियारफोरखौबो मोनलोंलाय लांला माथो नंगौ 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 वाइन शपआव लायनो थांब्ला माथो ताला बन्दसो नुखायो सेस काटेराम ब्र मा जाबावगोन बे दानि सेंग्राफोरजों ना बिमा बिफाखौनो मानियो ना सोरबा गेदेरखौनो लाजियो लेखा फरायावथ' गैखाला समाज फोसाबनायखौथ' बादानो दोन धै बोराय ससमाक्स लाबनो बागरबाय नामालै ओइ मा जाखालै सिमाङा दा सानावनो नुवासै नामा नोंसोर गथ'फ्रा थिग जानाय नंलालै ओइ भाइ हरलै हर मोजाङै थाङा दा मोजाङै सिगाङाव लामाया गाज्रिथारलै आदै बिराद गिदिर जाथाय जाबाय आदै हाब माथो जाखो आदै माथो हाखु दाखु रजे बहा थांदो आदै रजे बिनानावथ' दहायनो फरायसालियाव थांदोंमोन गैला आदै बियो बै तिताबारा गामियाव खारसनहैबाय मा
बेफोरखौ मा बुंदो आदै बाथ्राया सैथोमारना आदै नंगौ आदै नंगौ आं आंनि मेगनजोंनो नुबोदों मानसिफोराबो बेनि बागैनो सावरायगासिनो दं थौ आदै दाबो सम दं मा मावनांगौ मा मावथारगोलै बे गथ'आ थौ आदै थौ जोंहा दसे थांना फैनि थौ आदै थौ गोख्रै थौ आच्छा र' आं लंपेन्ट गस्ला गानना फैनि दे आदै दे गोख्रै बाददों गस्ला सस्ला थौ आदै थौ मा थौ नै आदै बेनि न'आ नंगौ नामा फंबाय नंगौ नामा रजे रजे बहा दं थाबैनो ओंखारबो रजे अ रजे आदा नों थौ आगै न'आव थांफिनदो थौ आं थांला आदा नों बेफोरखौ मा सानदों आगै बिदानि अननायखौ एसेबो बुजिया नामा नों थौ आगै न'आव थांफिनसै थौ आं थांला आदा बिब्दि नङा बिनानाव थौ थांफिनसै थौ आं थांनो हानाय नंला आदा नों बिदिजों मानिनाय नङाना लावथिया बोरो लावथिया बिदि नङा र' फै मा होमबार फै आं थाङा मा आदा थाङा आं थाङा आदा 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 आं थाङा हा मा जाखोलै मा खालामना दोनै बेनालाय आदै सिखार र' आदै र' नांलाय खमलायजों जेबो जाया बेनो नोंनि हौवाया औ आंनो मा खालामदों नोंलाय आदा बे जोंनि गोसो जों जिखि खालामा सैमा फाग्ला बायदि गोब्राम फैनो नोंहा मा मोन्थाय दं रजे सालायखौ हमथानानै बाथ्रा बुं औ आं बुंगोन बे मासे सैमा फाग्लासो रजे नोंना हले बांद्रायबाय रायनो हो आदै बुंनो हो मासे सैमा फाग्लाया मानसिनि खाथियाव माथो बेसेन दं आरो बेबो बिनानाव खाथियावसो गोजोन्थों बिनानाव सैमायाव दोननायनि थाखाय नाथाय मोनसे बाथ्रा नोंसोर आंखौ माब्लाबाबो गाबबाबो मोननाय नंला थां नोंनि जेबो गोनांथि गैया नों एसेबो सानासै आंहादि बिदा सासे दं बिजोंदि एसे रायलायग्रोनांगौ ना नोंहा हाबा जानायनि सम जादों नोंनो साननानै नाय नोंनि बैसोखौ फरायफुनाय गथ' नोंसोरो मेट्रिक आनजादानो दान मोनसेल'सै मा मावना जानो नोंसोरलाय दानो हाबा जानानै दाबो सम दं फंबाय बिनानावमोन थौ न' थांफिनदो थौ आं थांनो हानाय नंला आदामोन नोंसोर आंखौ मा खालामनो गोसो खालामलां आदा आं थांनो हानाय नङा आदा नोंखौ सोर मा खालामलांनो बिनानाव नों मालाबा सानदोंमोन ना नैबे नोंने मालाबा गाबगोन होननानै सोरनि थाखाय मानि थाखाय सोरनि थाखाय गाबदों होलायाव ना बिनि थाखाय जाय बिनानावा सासे बिदाखौ दिनै सैमा बानायबाय आं सानदोंमोन मोजां फरायहोनानै मोजां मानसि खालामनो बुहुम दावबायनो अख्रां दावबायहोनो नाथाय नोंथ' एसेबो साननानै नायजायाखिसै ना नों बेखौ बावगारलांबाय दि नोंहादि सासे अनसुला बिदा दङमोन बे बिदाया नोंखौ बेसेबां अनोमोन गावखौनो बावगारलाङोमोन उन्दैनिफ्रायनो आं नोंखौ फेदेरबोबाय आंहाबोथ' मोन्थाय दं नोंखौ मोजां साननायनि दिनै नोङो आंनि मिजिंखौ थेर बेथेर खालामजोब्बाय ओइ थां नोंनि बे मन्त्रि बायदि भाषणखौ खोनासंनो बाबाय आं बिब्दि नङा फंबाय समाज फोसाबनांगौआ नोंसिनि आखायावसो आरो इयुन जोलैयाबो नोंनि सायाव सोनारगोन
नाय आदा जों सानैजों मोजां मोनलायो आरो मोजां मोनलायनायखौ हेंथा होनो बुहुमाव रावहाबो गोहो गैया आरो बेवहाय इयुन जोलैनि एबा समाजनि बाथ्रा फैया। नाय फंबाय आरो बिनानावमोन, मोजां मोनलायनायनिबो सिमा दं। नोंसोर जुदि थार गोसोजों मोजां मोनलायमारोब्ला फंसे बाथ्रा न'खरनि सोरनोबा फोरमायना लानायाव नोंस्रा माबाफोर खहा जागौमोन नामा? बुंनायसाय नोंसोरनो। नाय जोंबो मिथिगौ मोजां मोनलायनाया बेसेबां गोहोगोरा, नाथाय न'खरनि रावखौबो दुखु होआलासिनो मोजां मोनलायनायखौ जाफुंसार होनायासो सैथो मोजां मोनलायनायनि सैथो देरहासार। बुंना लासेयावबो सोरबा न'खरनिया जुदि मानियाब्ला बेयाव लाना खारनाय दोनखारलायनाया जाखायो। नाथाय नोंसोर दा जि खामानि मावदों बे गोरोन्थि आरो गोरोन्थि। हामबायसै आदै, सोरखौ बुजायबाय थादों बे जिगाब बुन्दाफोरखौ? जोबथा सोंथि, दा नों बेयावनो थागोन ना न'आव थांगोन? दा नों जोंनो बेखौल' बुंदो। आंखौ निमाहा होदो आदा, आं थांनो हानाय नंला आदा। नोंसोर जोबोद गिदिर गोरोन्थि खालामबाय। आदा रजे जाबायसै, रजे जाबायसै, दागाबसै। जोलै आरो समाज दिनै अबे लामायाव? दिनै जोंनि जोलैया मा लामाजों आगान सुरगासिनो? जोंनि समाजा बेसेबां रैखाथियाव दं? जोंनि जोलै आरो समाजा दिनै मानो सेरखा थेरखा? जों माब्लाबा सानदोंना? जों माब्लाबा मोजाङै बिजिरना नायदोंना जे बियो सोरनि थाखाय जायो आरो मानि थाखाय? दिनै जोंनि समाजाव मानो दोनखारलायनाय, लाना खारनाय, जबरदस्ति बोना लांनाय, उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बेफोर गाज्रि हुदाफोरा बांलांगासिनो? ओइ लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफोर, दे जों जानजि खाफ्रानि, गेदेरखौ मान आरो उन्दैखौ अननो सोलोंनि, मोजाङै सोलोंथाइ लानि, बेफार फालांगि, साख्रि बाख्रि आरो मोनफ्रोमबो बिथिङाव गोसो होथाबना खामानि मावनि, समाजनि मोजां खामानि मावनि, हारिखौ जौगाहोनि, सारा बुहुमावनो सिनायजानि जे जों बर' हारि, जों मोनसे गोग्गो हारि।